खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै जोंनि नैबे आसामनि एमएलए नि इलेक्शनाव बबे दोलोफ्रा माने बीजेपीआ खैथा एमएलए सीटआव देरहानो हागोन UPPL आ खैथा एमएलए सीटआव देरहानो हागोन BPF आ खैथासो सीटआव देरहानो हागोन दा बिनि प्रेडिक्शनखौ निउज मिडियाफ्रा होबाय दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बिथांमोना माबादि एग्जिट पोल होदों आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों अब्ला नोंथांमोना माने हमनानै लानो हागोन आरो फैगौ मेनि 4 तारिखआव बबे दोला बांसिन सीटआव देरहानानै जोंनि नैबे आसामाव सरकारखौ खालामनो हागोन बादि बेखौ नोंथांमोना अनुमान खालामनो हागोन दा बिनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै मानो होनोबा आं नोंथांमोननिसिम बे भिडिअ नैबे चेनेलनि गेजेरजों बे भिडिअ सालायलांबाय नैबे चेनेलाव फैबाय थानाय मेनि 4 तारिखआव जेब्ला आसामनि एसेम्बलि इलेक्शननि रिजाल्टखौ होगोन अब्ला आं नोंथांमोननिसिम इउट्युब चेनेलाव लाइभ फैनानै रिजाल्टनि बागै नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन दा बिनिखायनो गासिबो चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाखा आरो मेनि 4 तारिखआव नोंथांमोना गासिबो लाइभआव जइन जाबानो जाबाय बे चेनेलाव दा नोंथांमोना नुदों जानांगौ नै बे जाहैबाय पिपल्स पाल्सनि जोंहा बे एग्जिट पोल दा बे एग्जिट पोलाव होनाय बायदिबा जोंनि नैबे आसामनि एसेम्बलि इलेक्शनाव फैबाय थानाय मेनि 4 तारिखआव बीजेपी दोला गाव हारसिङैनो 68 निफ्राय लानानै 72 सीट बिथांमोना देरहानो हागोन होननानै बिथांमोना प्रजेक्ट खालामदों दा बे जाहैबाय बीजेपी दोला दा नोंथांमोना मिथिखागौ जोंनि नैबे आसामाव सरकारखौ खालामनो थाखाय गासै 64 ता एमएलए नि जोंहा सीटनि गोनां दा बेबायदिखौ नायोबाथ' बिथांमोननि प्रेडिक्शना जुदि 100% ट्रु जायोबाथ' बीजेपी दोला हारसिङैनो सरकारखौ खालामनो हागोन दा बिनिफ्राय कंग्रेस दोला खैथासो सीटआव देरहानो हागोन बायदिनो 22 तानिफ्राय 26 ता सीटआव बिथांमोना देरहानो हागोन बायदि दा बिनिफ्राय एजिपि आ बिथांमोना 7 तानिफ्राय 10 ता सीटआव देरहानो हागोन बायदि दा बिनिफ्राय BPF दोलो हाग्रामा महिलार बिथांनि दैदेननाय BPF दोलोखौ 8 तानिफ्राय 9 ता बिथांमोना देरहागोन बेहाय बिथांमोना प्रेडिक्शन होदों एमएलए सीटआव दा बिनिफ्राय UPPL दोलोखौ बिथांमोना प्रेडिक्शन होदों सासेबो देरहायाबो जानो हागौ देरहायोबा जुदि सासेल' देरहानो हागौ बादि होननानै बिथांमोना एग्जिट पोलाव होदों दा नोंथांमोना कमेन्टबो खालामबाय थाबानो जाबाय बिथांमोननि एग्जिट पोल होनाया ट्रु जागोन ना जाया बेखौ दा बिनिफ्राय AIUDF थालासाबि बिथांमोना 7 निफ्राय 7 बिथांमोना सीट देरहागोन बायदि रायजर दला सासेनिफ्राय 2 सीटआव देरहागोन बायदि AGP आ सासेबो देरहायाबो जानो हागौ नङाबा सासे देरहानो हागौ बायदि CPIM आ सासेबो देरहायाबो जानो हागौ नङाबा देरहायोबा सासे देरहानो हागौ बायदि होननानै नैबे पिपल्स पाल्स बिथांमोना आसामनि पोलनि बिथांमोना प्रेडिक्शनखौ होबाय दा नोंथांमोना मा सानदों आं बेखौ सानदों इसां बेबादि एक्जेक्टलि जानाय नङा बादि आं सानदों मानो होनोबा थालासाबिखौ बिथांमोना 3 निफ्राय 7 बेबादि लादों नाथायबा जोंनि नैबे आसामाव मुस्लिम बुंनायाबो जालायलांबावला मुस्लिम पपुलेशना जोबोद बुरजा दा बेनिखायनो बे 3 7ल' बेबादि देरहागोना जोबोद आसा खम आं नुहुरदों बिथांमोना बिनिफ्राय बांसिन सीटआव देरहानो हागोन बायदि बिनि अनगायैबो गुबुन दोलाबो बेलेग जानो हागौ गाबागावनि रायखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिप्शनाव होदो दा बिनिफ्राय नैबे जाहैबाय जोंहा टाइम्स नावनि एग्जिट पोल दा बे टाइम्स नावनि एग्जिट पोल बायदिबा बीजेपी दोला 88 ता सीटनिफ्राय लानानै 101 ता सीट बिथांमोना देरहानो हागोन बायदि दा बिनिफ्राय कंग्रेस दोला 23 ता सीटनिफ्राय लानानै 33 ता सीट बिथांमोना देरहानो हागोन बायदि सरि दे आंनिया बेहाय बुंनाया गोरोन्थि जादों बीजेपी हारसिङैनो नङा एनडीए आरो एनडीएआवथ' नोंथांमोना मिथिखागौ AGP दङ बिनिफ्राय BPF दोलो दङ दा बिनिखायनो बिथांमोना गासै 88 निफ्राय लानानै 101 देरहानो हागोन बायदि कंग्रेसआ 23 निफ्राय 33 बिथांमोना देरहानो हागोन बायदि सीटआव दा बिनिफ्राय AIUDF एबा सालाथाबिया बिथांमोना सासेबो देरहायाबो जानो हागौ होननानै बिथांमोना प्रेडिक्शन खालामबावदों नङाबा देरहायोबा 2 देरहानो हागौ बायदि दा बिनिफ्राय गुबुन माखासे दोलोफ्रा 3 बेबादि देरहानो हागौ नङाबा सासेबो देरहायाबो जानो हागौ होननानै बिथांमोना बेहाय प्रेडिक्शनखौ होदों दा बेबादि आरो दा बिनिफ्राय नैबे जाहैबाय पोल डायरी दा बे पोल डायरीनि बायदिबा नैबे आसामनि एसेम्बलि इलेक्शनाव बीजेपी दोला गाव हारसिङैनो 75 निफ्राय लानानै 86 ता सीटआव बिथांमोना देरहानो हागोन बायदि होननानै प्रेडिक्शन होदों दा बिनिफ्राय BPF दोलोखौथ' नोंथांमोना मिथिखागौ बिथांमोना 11 ता एमएलए सीटआव बिथांमोना इलेक्शनखौ गेलेदों जोंनि नैबे बिटिसि एरियानि सिंनिखौल' जोंनि बिटिसिआवथ' 15 ता जोंहा एमएलए सीट दङमोन जेराव बीजेपीआ 7 बिथांमोना सीटखौ लाबाय एनडीए बिथांमोना एलायन्सआव दं नालाय BPF बिथांमोना 11 जन गेलेदों
दा बे 11 जन गेलेनायनि बिथोराव साबानिफ्राय लानानै 7 जन बिथांमोना देरहानो हागौ बादि होननानै प्रेडिक्शनाव होदों एजिपि खौ 24 था सिटआव बिथांमोना गेलेदों बिथांमोना 6थानिफ्राय 8 था सिटआव देरहागोन बादि होननानै बिथांमोना प्रेडिक्शन होदों माने नैबे एनडीए एलायन्सआनो गासै 86 हा सिटनिफ्राय लानानै 101 सिटआव बिथांमोना देरहानो हागोन बादि होननानै प्रेडिक्शनखौ होदों दा बिनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन नैबे जाहैबाय UPPL दा UPPL 17 था ना बेसेबांबा बिथांमोना 17 था होनदों 17 थायावनो गेलेदों खोमा 17 था बिथांमोना सिटआव गेलेदों दा बेनिखायनो बिथांमोना बेहाय बुंदों आरो प्रेडिक्शन बादिबा UPPL दोला सासे नङाबा सानै बिथांमोना देरहानो हागौ बादि होननानै प्रेडिक्शनखौ होदों बिनिफ्राय AIDF आ 28 था सिटआव गेलेदोंमोन सानै नङाबा साबासिम बिथांमोना देरहानो हागोन बादि होननानै प्रेडिक्शनखौ होदों दा नोंथांमोना नैबे प्रेडिक्शनफोरखौ नुनानै मा सानदों नोंथांमोना जेनेबा बे प्रेडिक्शनफ्रा जागोन ना जाया बेखौ नोंथांमोना भिडिअ कमेन्ट्सआवबो कमेन्ट होबानो जाबाय आरो गाबागावनि प्रेडिक्शनखौबो नोंथांमोना होबानो जाबाय दा बिनिफ्राय बे जाहैबाय जोंहा माबानि एक्सिस माइ इन्डियानि इन्डिया टुडेनि दा नोंथांमोना नायनो हागोन BJPआ बेहाय 17 थानिफ्राय 8 था सिटआव बिथांमोना देरहानो हागोन बादि होननानै प्रेडिक्शनखौ होदों एजिपि खौ 7 थानिफ्राय 9 था सिटआव देरहानो हागोन बादि होननानै बिथांमोना प्रेडिक्शनखौ होदों BPF दोलोखौ 11 था सिटआवनो बिथांमोना गेलेखादोंमोन 9 थानिफ्राय 11 था बिथांमोनासो देरहानो हागौ बादि होननानै बिथांमोना प्रेडिक्शनखौ होदों कंग्रेस दोलोखौ बिथांमोननिफ्राय बेसेबां होदों 22 थानिफ्राय 30 था सिटआव बिथांमोना देरहानो हागोन बादि रायजो दलखौ सासेनिफ्राय साब्रै बिथांमोना देरहानो हागोन बादि होननानै प्रेडिक्शनखौ होदों दा बिनिफ्राय आदार्सआव होननानै बुङोबा बेहाय माबाया थाबाय UPPL आरो बिनिफ्राय इन्डिपेन्डेन्ट बायदिसिना थाबाय दा बेहाय सासेबो सोरबाफोर देरहायाबो जानो हागौ माने UPPL खौ सासेबो देरहायाबो जानो हागौ होननानै बिथांमोना प्रेडिक्शनखौ होदों देरहायोबा साथाम बेबादि देरहानो हागौ बादि होननानै बिथांमोना बुंदों इन्डिपेन्डेन्ट आरो बायदि बायदि जोंहा फिसा फिसौ बेबादिनो पार्टि दं दा बिथांमोनखौ माने UPPL आबो बेहाय थाफाबाय सासेबो देरहाबो जानो हागौ जुदि देरहायोबा साथाम बेबादि देरहानो हागौ बिथांमोना होननानै बिथांमोना नैबे प्रेडिक्शनखौ होदों दा बे प्रेडिक्शनखौथ' आं माने गावनो नायनानै एसेबां बेबादि एक्जेक्टलि जाया बादिखौ आं मोनखादों जेनेबा UPPL दोला सासे बेबादि देरहायै बेबादि जानाय नङा बादि आं सानदों बिथांमोना आंनि बादिबा देरहागोन आरो खैथासोखौ देरहागोन दा बेखौथ' आं बुंनो हानाय नङा नाथायबा बिथांमोना 0 जागोन बादिखौ आङो नुहुराखै बिनिफ्राय नैबे जाहैबाय जोंहा नर्थ इस्ट लाइभ नोंथांमोना निउस चेनेलखौ नायजानो हागौ दा बिथांमोननि बायदिबा नोंथांमोना नायनो हागोन BJP दोला जेनेबा 82 था सिटनिफ्राय लानानै 92 था सिट बिथांमोना देरहानो हागोन बादि कंग्रेस दोला 30 निफ्राय 40 था बिथांमोना सिट देरहानो हागोन बादि UPPL बिथांमोना सासेबो देरहायाबो जानो हागौ जुदि देरहायोबा सानै देरहानो हागौ बादि नैबे BJP प्लास माने बेहाय एनडीए एलायन्सनि बाथ्रा बुंदों दे बिनिफ्राय थालासाबिया एबा AIDF आ सानैनिफ्राय लानानै साब्रैसिम बिथांमोना देरहानो हागौ बादि होननानै बिथांमोना प्रेडिक्शनखौ होदों दा बिनिफ्राय आरोबाव नोंथांमोननिसिम नैबे गासिबनिखौबो खोन्थाहरफिनबावनो सानदों नोंथांमोना नायनो हागोन एक्सिस माइ इन्डियानिया एनडीए 88 निफ्राय लानानै 100 था सिटआव बिथांमोना देरहानो हागोन बादि बिनिफ्राय कंग्रेस दोला 24 था सिटनिफ्राय लानानै 36 था सिट बिथांमोना देरहानो हागोन बादि थालासाबिखौ सासेबो देरहानो हानाय नङा जोंनि नैबे आसामनि MLA इलेक्शनाव होननानै बिथांमोना बेहाय प्रेडिक्शनखौ होदों बेखौ सानदों एसेबां जानाय नङा बेबादि होननानै मेट्रेसनिबाबो जोंहा नै दङ 85 निफ्राय 95 सिट बिथांमोना देरहानो हागोन बादि एनडीए जोंनि आसामाव बेखौ बिथांमोना प्रेडिक्शन होदों कंग्रेस दोलोखौ 25 निफ्राय लानानै 32 था सिट देरहानो हागोन बादि होनना बिथांमोना बुंदों आदार्सखौ 6 जननिफ्राय 12 जनसिम देरहागोन बेखौ बिथांमोना प्रेडिक्शनखौ होदों पिपल्स पाल्सनिखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरबायमोन बिनिफ्राय पि मार्कनिखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहराखैमोन 80 निफ्राय लानानै 94 था बिथांमोनासो देरहानो हागोन बादि एनडीए BJPनि दैदेननाय एनडीए एलायन्सआ जोंनि बे आसामाव बिनिफ्राय कंग्रेसआ 30 निफ्राय 40 था सिटआव बिथांमोना देरहानो हागोन बादि आदार्सआ सासे नङाबा साबासिम सोरबा देरहानो हागौ बादि होननानै बिथांमोना प्रेडिक्शनखौ होदों पल डायरीनिखौबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरबायमोन GPCनिखौ आं खोन्थाहराखै 88 निफ्राय लानानै 101 सिम BJPनि दैदेननाय एनडीए एलायन्सआ जोंनि नैबे आसामाव देरहानो हागौ बादि होननानै बिथांमोना बेहाय प्रेडिक्शनखौ होदों नैबे कंग्रेस दोलोखौ 23 निफ्राय लानानै 33 बिथांमोना देरहानो हागौ बादि होननानै बिथांमोना माबाखौ प्रेडिक्शनखौ होदों थालासाबिखौ सानैनिफ्राय लानानै साबासिम देरहानो हागौ बादि आदार्सफ्रा रावबो देरहानाय नङा होननानै बिथांमोना प्रेडिक्शनखौ होदों दा बेनिफ्राय कामाख्या एनालिटिक्सनि बायदिबा 85 निफ्राय 95 सिट बिथांमोना देरहानो हागौ बादि एनडीए कंग्रेसआ 26 निफ्राय 39 बिथांमोना देरहानो हागौ बादि प्रेडिक्शनखौ होदों आदार्सफ्रा सासेबो देरहायाबो जानो हागौ नाथायबा देरहायोबा जुदि साथामसिम देरहानो हागौ बादि होननानै बिथांमोना प्रेडिक्शनखौ होदों पिपल्स इनसाइटनि बायदिबा नैबे BJP दैदेननाय एनडीए एलायन्सआ 88 निफ्राय लानानै 96 था सिट बिथांमोना देरहानो हागोन बादि माने गासिनिबो पलफोर प्रेडिक्शन होनायखौ नायोबा एग्जिट पल होनायखौ नायोबा जोंनि नैबे आसामाव
BJPनि दैदेननाय NDA एलायन्सआनो जोंनि नैबे आसामाव सरकारखौ खालामफिननो हागौ होननानै बिथांमोना प्रेडिक्शनखौ गासिबो होजोबदों आरो निउस चेनेलफ्रा बांसिनानो दा बिनिफ्राय कंग्रेसखौ बिथांमोना बुंदों 30निफ्राय 34 बिथांमोना सिट देरहानो हागौ बादि एमएलए इलेक्शनाव आदार्सफोरखौ 2निफ्राय लानानै 3सिम देरहानो हागौ होननानै बिथांमोना प्रेडिक्शनखौ होदों आं गोबां निउस चेनेलफोरनिनो माने प्रेडिक्शन होनायखौ नायजोबदों एग्जाम्पलखौ दा बेवहाय नायनाय बायदिबा माने जोंनि नैबे आसामाव माने जोंनि नैबे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो आरोबाव फिन खेबसेबाव चिफ मिनिस्टार जाफिनगोन बादि एबा बिथांनिनो सरकारा फैफिनगोन बादिखौ जोङो दायो नुहुरदों दा बेनिफ्राय जोंनि नैबे बिटिसिआव गासै जोंहा 15टा एमएलए नि सिट दङ दा बेवहाय माने BPF खौ बांसिन माने सिट देरहागोनाव गासिबो माबायानो प्रेडिक्शनखौ होनायखौ नुनो मोननाय जादों नाथायबा बेयो ट्रुफोर जायोना फल्स जायो बेखौ जोङो जेब्ला रिजाल्ट होगोन अब्लासो जों मिथिना मोननो हागोन दा जिखियानो जाया माने बांसिन माने BPF खौ बेबादिनो 7निफ्राय लानानै 7जन 8जन बेबादि देरहानायखौ बिथांमोना प्रेडिक्शनखौ होदों UPPL खौ बेबादिनो सासेबो देरहायाबो जानो हागौ जुदि देरहायोबा बेबादिनो 5सिम देरहानाय बेबादि प्रेडिक्शन होनायखौ नुनो मोननाय जादों सोरबा बेबादिनो बाराबो होयो दा जिखियानो जाया माने रिजाल्टआवसो जों बेखौ मिथिना मोनगोन नाथायबा आंनि बादिबा समान बिथांमोना सिट मोननो हागोन बादि UPPL नैबे BPF आ जोंनि नैबे BTC नि नैबे जा जोंहा MLA 15टा सिट दङ दा बेवहाय आरो BPF आ बेबादिनो 6जन बेबादि देरहानो हागौ UPPL आबो थिग बेबादिनो बिथांमोना माबासो देरहानो हागौ बादि आं मोनदों 6जन बेबादि 7जनसो बेबादि देरहागोन बादिखौ आं मोनदों माने सिटखौ समान देरहागोन बादि आं बेखौ मोनदों आरो BTC इलेक्शनाव जेरैबादि जानाय बेबादि जानाय नङा बादि आं मोनदों नैबे आसामनि MLA इलेक्शननि जोंनि नैबे BTC नि जा 15टा सिट दङ बेहाय दा बेखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंनाय जाबाय दा नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय निउस चेनेलफोरा बिथांमोना एग्जाम्पलाव बेसेबां सोर दोलोखौ देरहागोन बेखौ बिथांमोना होबाय नोंथांमोना गावबागावनि प्रेडिक्शनखौबो भिडिअखौ मुक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामना होबानो जाबाय जे बबे दोलोआ जोंनि नैबे आसामाव खैथासो सिटआव देरहानो हागोन बादि बेखौ दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं जोबनायाव आरोबाव खावलायनाय थाबावबाय मानो होनोबा आं नोंथांमोननिसिम मेनि 4 थारिखआव जेब्ला जोंनि नैबे आसामनि MLA इलेक्शननि रिजाल्टखौ होगोन अब्ला आं नोंथांमोननिसिम बे इउटिउब चेनेलाव लाइभ फैनानै नोंथांमोननिसिम रिजाल्टखौ लाइभैनो खोन्थाहरबाय थागोन जाहाथे नोंथांमोना लाइभैनो गासिबो रिजाल्टखौ नुनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों